सिन्दुर लाया मा लाया होननानै बुंनाया फिसा फिसा सिन्दुर लायो होननाया जोंफोरनिया बिमानि न'आव खृष्टान मिथिबाय इनिखायनो न'आव फैबाथाय सिन्दुर गिदिर गिदिर ब्ला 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 लानो होननानै साना बिनिखायनो नै फिसा सिन्दुर लानानै थायो भिडिअ हयथ' नुवा जानो हागौ मिथिबाय बुरबा गामिनि नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आङो सोरनि सायाव भिडिअ बनायनो नागिरो टाइटेल आरो थाम्बनेइलाव नुनानैथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बे आङो दिनैयो सान्दुं थिं थिंबाबो भिडिअ बनायनो सानबाय मानोना आंखौ थास' बिबारा बुंदोंमोन भिउस मोननो थाखाय भिडिअ बनायदो नामा इदि होननानै बुंदोंमोन भिउस नांगौ जादों नामा होननानै आंखौहाय थास' बिबारा इदिनो मेसेज हरबाय आं सानबाय मा बेल' नामा मेसेजआ इदि होननानै ओमफ्राय आङो बिनि उनाव थांनानै नायबाय ओमफ्राय सासे सिख्लादों बिराद आंखौ बायदिसिना माने लिरलायलायदो आरो बिसोरो ना गामेनावहा ओमफ्राय आं थांनानै नायहैबाय ओमफ्राय बे सिख्लाखौ आङो नायबाय बे सिख्ला अलरेडि आंखौ ब्लक खालामबाय आरोना ओमफ्राय थास' बिबारनि मेसेजफोरखौ नायबाय आरोना आं लायनो हुवा थाखानानैबो लायनो आं हुवा गोदान लायनो मोननो नागिरो बिनिफ्रायनो आं लायनो सिन्दुर फिसा फिसा लाथियोनो सिन्दुर फिसा फिसा लायोनो गस्ला फिसा फिसा गानोनो मालानि दिनाव आंखौ गस्ला फिसा गाननाय नुनाय सोर बुंनो हागोन सोर इउटुबारा बुंनो हागोन आङो गस्ला फिसा फिसा गाननानै भिडिअ बनायो होननानै आंखौ थास' बिबारा हुवादों जा लों उन्दुना थाना बाल होननाय मानसिया दालाय गावालाय माथो हाबा जानानैहा मोजाङै संसार जाना थायाखै माथो भाइरेल जाला बायदि हटेलफोरावलाय आङो बे थास' बिबार ओंख्रिनि कमेन्टफोरखौ नुनानैसो आङो दिनै बे फिसा ड्रेसखौ गानबाय बेबो आंनि गस्ला नंबावासो बिनानावनि बावसो थेवबाबो आं गानबाय थास' बिबारा आंखौ बुंदों फिसा फिसा ड्रेस गाननानै आरो सिन्दुर फिसा फिसा लानानैहा आं लायनो भिडिअ बनायो सोर मिथिगौ आंखौ इदि बनायनानै फिसा फिसा ड्रेस गाननानै आंथ' बनायफेराखै गावनि बायसा फिसा फिसा ड्रेस फिन्दा गिदिर गिदिर गाननानै आरो सानफ्रोमबो भिडिअ होबाबो मा भिडिअ होयो बियो गावनि बे गज'नि पार्टखौल' खिथिनानैहा ओंखाम जानाय भिडिअ होबाबो गज'नि पार्टखौल' खिथिनानैहा बियो थाल्लाहै बे ससेखौ ओरै होसिगोन थाम्बनेइलाव ओमफ्राय बिनि उनाव ओंख्रि मोखांफोरखौ होसिगोन एक्सट्राहाय माने बे पार्टखौहाय बियो एक्सट्रा होखायो आरोना बियो ओमफ्राय आंखौ बुंदों जाम्बि होननानै आंखौ जाम्बि साइजनो आं जाम्बि साइज गाव जुदि जाम्बि साइजबालाय माथो भाइरेल जानायमोन बेलाय हा आं दिनै भिडिअ होदो मा कारनाव होदो आङो दिनै आंथ' बहुत गोबाव जाबायमोन मास मोनसे जाहांहाङानो जाबाय सोर थास' बिबार होननानै जाबायसो थायोमोन आङो सानफ्रोमबो सोर थास' बिबार बेलाय बिनि उनाव आङो सानफ्रोमबो नायबानो थास' बिबार आङो फिडमेटआव आं रिंटन डाउन खालामना नायबाय डाइरेक्ट थास' बिबारनि भाइरेल जानायसो फैबाय बिनि उनाव आङो नायबाय बिराद लेथ्रा नुबाय आरोना अनेक पजिसननि जानानै फुवादों एकदमबारे होलायलायनाय अनेक थाम मलायलायनाय बिनि उनाव आङो रागा जोंनानै बिनि फारसे आं भिडिअ लाबोथारनांगोन बेथ' बिराद गाज्रि जादों होननानै आङो भिडिअ लाबोबाय मियासो होदों आङो बे भिडिअखौथ' ओमफ्राय मिथिया बोरै आंनि बे भिडिअखौबो मानसिफोरा बिराद नायबाय आरोना भिउसबो फैबाय बेयावहा बिरादहैनो ओमफ्राय बे बोरै नुखो ओमफ्राय आंखौ रिप्लाय हरबाय दिनै आंलायनो जाम्बि आंलायनो हुवा थाखानानैबो बेलेग हुवा मोननो लुबैनानै सिन्दुर फिसा फिसा लायोनो ओमफ्राय बिनि उनाव आङो गस्ला फिसा फिसा गानोनो सोर नुनाय आंखौ सोर इउटुबारा नुनाय आंखौ इदि गस्ला फिसा फिसा गाननाय हा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था बुंनो थाङोबाथ' आङो दिनैसो गानदों इदि गस्ला ओरैबायसा होबाय थानो जेबो कन्टेन्ट गैया मालायनि कन्टेन्टफोरखौनो होलाबायबाय था बालनि जाबावलायबावसो आंखौहाय बियो बे मा सानना लादों बे गावखौनो मा साननानै लाखो जोंफोरहा हाइ फाइ लेभेलनि नङा नालाय इनिखायनो बे जिला जिथा जायगायावनो जोंफोरा भिडिअ बनायलाबायो नोंनि बायसा नङा जोङो बे गुवाहाटियाव थांनानै फुवादों उन्दुलायनानै भाइरेल जालायलायनाय नङा जोंफोरो मिथिबायना नोंनि बायसा असय्य नङा जोङो ब्रागालायलायना फुवाखै ओंखाम दौनाय फुवायाबो हिनजावखौ ओंखाम दौलायलायनाय असय्य मान सनमान गैयि लाजिया आरो नोंखौहाय आंल' नङा बहुत मानसियानो थास' बिबार होननानै भिडिअ होबाय थाखायोमोन बिराद गोबावनिफ्रायनो नोंखौहाय आंल' होआखै आंथ' दानिसो आंथ' एक'आनो नङा आं बे लानजायसो गुदियाव बहुत जन दोङो नोंखौहाय भिडिअ होनाय भाइरेल खालायनाय मानसि बिराद दोङो आंखौल'सो मोनबाय नोङो बिदि आंखौ जुदि बुंनो हादोबा नोङो समस्त नोङो बर' समाजनि इउटुबारफोरखौनो नों हमना जाय भिडिअ फैनाय लोगो लोगोनो भाइरेल खालामो बिसोरखौलाय मानो बुंनो हायाखै नोंलाय आंखौलाय मानो बुंनो हादों नोंलाय हा आंखौलाय मानो सोरलै नोङो हा इसेबां सोर दमलै आंनि खाथियाव फैना नोङो अबेनि दमलै नोङो थास' बिबार साला ओंख्रि साला मा मोनना लादों गावखौनो गाव होबाय थानो लाजिया गावसो भिउस मोननो थाखाय लाजिया साला नेकेट साला भिडिअ साला खालामनानै साला भाइरेल जानानै लाजिया मानसिफोरा बोरै मोनखो आंबो मिथिया बोरै भाइरेल जानाय आंबो मिथिया जालायबावोसो बोरै भाइरेल जानाय गावबो मिथिलायबावासोनो
गावसोरनो भिडिअ खालामनानै गाज्रि जाथायखौ खालामबाय बिनि उनाव गावसोरनो भाइरेल खालामबाय हुवादोंबो ब्रेकआप जाबावलायाखैसिनो जुदि भाइरेल जादोंमोनबा हुवाखौ निस्सय बे हमगौमोन नों आंनि भिडिअखौ मानो भाइरेल खालामनांगौ नोंनि मबाइलावसो दोङोमोन आंनि भिडिअआ इदि होननानै हा आंनि मबाइलावसो दङमोन बोरै भाइरेल जानो नोंनि मबाइलावसो दङमोन भिडिअआ बोरै भाइरेल जानोमोन खोनानैहा नोङो बुंगौमोन ना बुङामोन दासिमबोलायनो ब्रेकआपानो जायाखै हे गथेखे गावसोर सानैयानो भाइरेल जानो लुगैनानै फैसा इउटुबनि फैसा जानो लुगैनानै खालामना लादो बिसोरो लाजि गैजारिनिफ्रा साला आंखौसो बुंनो फैदों सिन्दुर फिसा लायनो हुवा बेलेग मोननो लुगैना सिन्दुर फिसा लायोलायनो सासे फिसा दं आंहा मिथिबायना नों बायसा नङा जे आङो 18 बोसोर 19 बोसोरावनो भाइरेल जालायलायनाय नेकेट लाजि खाजिया आंखौसो बुंनो फैदों साला गावनि फारसे इसे आङो बुंना होबाय बेखौनो बियो आंखौ एकदम इदि बायदिसिना लिरना हरबाय लाजि गैजा रोङिया दुनियानि मानसियानो होना दिनना दं फेसबुक पेजाव दुनियानि मानसियानो साला गावनि जानाय साला नेकेट बुस्थुफोरखौ गासिखौबो जाला हगारजोबनानै दिनजोबदो लाजिया खाजिया दानो फिडमेटआव थांनानै भाइरेल थास' बिबारनानै होबानो नागिरबाय थाबाय लास्टावहा फेसबुक पेजनि गासिबो फैजोबो साला लाजिया खाजिया भाइरेल गटाय ब्रा गाननानैहा जि आखौ खालामदोंमोन बे आखाइ थाइनै गिदिर जि बुस्थु खालामदोंमोन सब बुस्थुआनो माथो नुजाजोबो नोंनियालाय होनांगौ नामा फेसबुकाव माबायाव इउटुबाव होनांगौ नामा मा मोनना लादों हा मिनिलायनो लाजिया होबाय था बिदिनो जाम्बिनो नोंसो जाम्बि लाजिया मोखांखौनो नुवा माथो खानायदोंनो होथेना लाजोबो माथो मिया माथो खानायदोंनो मेगना नुजालाया भिडिअ होनायालाय माथो मा होखो खैबार खानायनि स्टाइलखौ सोलायखो खेबसे हगारबाय खेबसे खानानै लाबाय लासिं लाजिया फाजिया देहायाव नाङाखै भिडिअआ बेसेबां गोबाव जाबाय भाइरेल जानाया मियासो होदों लाजिया भाइरेल जानाय भिडिअनि फारसे साला एन्सारखौहाय मियासो होदों लाजिया खाजियानो लाजिनोबो मोना खोमाहाय बियो लाजिनोबो मोना गैया खोमा बेहा लाजिनायाबो एसे दुनियानि मानसियानो होना होबाय आंहासो दाय जाबाय बेदों आंहासो दाय जाबाय दुनियानि मानसि सेंग्राफोर होना होदों हिनजावफोर होना होदों नोंनि बे ब्रा गाननायखौ नों होना ओमफ्राय नोङो बिसोरखौ बुंनो हाया नामा हा मोना सुजुनाय नटिस ना माबा मोनसे नाम दंमोन लोगोनो ब्लक खालामबाय गिनानै गावखौबो जावहरजानो गिनानै लोगोनो ब्लक खालामबाय आंखौ इयो लाजिनो रोङिया साला लाजिनो रोंथारि फोला साला होबाय था जाम्बि स्टाइल जाबावलायबाय आंखौ फै आंनि खाथियाव नोङो आं जाम्बि नामा नोंखौ खिथिगोन मिथिबायना नोंसोर बायसा मानसिखौ माबायसा खालामनांगौ मिथिखागौ आङो लाजिया खाजिया आंनि फिसा जानांगौमोन नादाबलाय फुथारना दोनगौमोन आङो मिथिबायना आंनि फिसा जानायबा नादाबलाय फुथारना दोनगौमोन मा मोखांहै गावनि बिदा बिमा बिफाया माबोरै नायदोंथाय गामिनि मानसिबा बोरै नायना थादों दे बेखौ लाजिया खाजिया दासिमबो आङो भिडिअ होनायखौनो इयो आंखौ मेगन सादोबा आंखौ इयो रागा जोंदोबा दासिमबो बिदि नेकेट हुवादों सब बुस्थुखौनो जालायलायनाया दासिमबो फेसबुक माबायावनो दं बेहा इउटुबावनो दं सर्ट भिडिअ बनायना दिनदों मानसिफ्रा साला सर्ट भिडिअ बनायना दिनदों रिल्स बनायना दिनजोबदो साला बिनि भिडिअखौ बयबो आंनि बे फिसा क्लिप बनायनायखौ नोंनि फारसे आङो थानो हायिनि बे फिसा क्लिप भिडिअ बनायनायखौ नों जुदि रागा जोंदोबा होमबा बैखौ मानो डिलिट खालामनो होनो हायाखै नोङो हा बैखौ मानो डिलिट खालामनो होनो हायाखै नोङो लाजिया खाजिया सालानि आंखौसो भिउस मोननो थाखाय इदि खालामदोंनो मोननो थाखाय खालामाखै आङो मिथिबायना मालाबाबो मोननो थाखाय बयबो होजोबनायखायसो आंबो नायना थानो हायिखायसो इदि होनाय जाबाय आरो मोजाङै मिथिना लाखा नोङो मिथिबाय आंखौ इयो भिउस मोननो थाखाय खालामदों होननानै सानदों गावहा बेसे दंमोनलै दिनहि 6 मास 7 मास सिगां बेसे दंमोन मोनसे भिडिअआव बेसे भिउस फैयोमोन नोंनाव हा माथो 200 300ल' फैयोमोन दासो बोरैबा भाइरेल जाजोबनानैसो आरो हुवाफोराथ' बयबो नायनो लुगैखायो बेलेगनि बुस्थुखौनो नोंनो जुदि बोरला गासिखौबो खिना होजोबबालाय हुवाफोरालाय मानो नाया नोंनि बुस्थुआनो जुदि भाइरेल जाजोबबा सोर मानसिया नाया हिनजावबाबो नायगोन हुवाफोरबो नायगोन बेयावलाय हुवाफोरालाय नायनो लुगैखायो मानो बुंनांगौ नोंसोर बायसा मानसिनि थाखायनो हुवा सब माबा जाजोबो बर' रायजोआनो बर' समाजानो लेथ्रा जाजोबो साला बयबो जाया नङा जायो बेलेगा होफ्लाङो खिन्थु बेलेगनि बायसा नोंहा पस्ताबा होननायानो गैखाया मालाबाबो मिनिनायसो दं बिराद जेनेबा खेबसे भाइरेल जाबाय आंनि भिडिअखौ बयबो नायबाय थासिगोन आङो एक्ट्रेस जाबाय होननानै सानना लादो नामा नोङो हा गामिनि आंखौ जानला माला मेसेज हरनाङा मिथिबाय आंखौ मेसेज हरनायनि सिगाङावनो 10 बार सानना लाखा थास' बिबार गोसोआव लाखिखा जेरै थास' बिबारा मेराय गुराय ना बेबायसा खालामगोन आं नोंनि जायगासिम नागिरनानै थांगोन आं मिथिबाय मा मोनना लादो नोंलाय हा आंखौ माबा नागिरनो हायि सानना लादो नामा नोङो मा मोनना लादो नोङो थास' बिबार दुनियानि मानसि दोङो गुदियाव जोंथ' बिजौसो दुनियानि मानसिफोरा होबाय थादों माबा आंहासो दाय जाबायलायनो गिदिर नायनो साइसकिया फाइसकिया सालानि जोंफोर बिमा सासे जोंफोरनि बिमानि समान साइसआनो गैबावा नायनो सुखा मा सुखा खानाय ओरै मोखां साला फैजोबनाय लाजिया खाजिया सालानि मोखांसो खोसो बुंबादों हुवा गोदान मोननो लुगैनानै हा
बेफोरबायसा गस्ला फिसा फिसा खान्दा खान्दा गानो होननानै लाजि गैजा रोङिया लानाय मोनबा जोंफोर मालाबानो बेलेग फुवा लासिगौमोन जोंफोरा गथ' जोनोम जालायलायनाङामोन मिथिबाय नोंलाय माथो 20 बोसोरानो जायाखै खोमा बेयावनो भाइरेल जाबाय माथो फुवादों लाजिया असभ्य ननसेन्स बेफोरबायसा जाम्बि बेफोरबायसा गियान गैयि आखल गाज्रिनि मानसिफोरनि भाषाखौलाय माबाखौलाय मा सावरायबाय थानोब्रा बाथ्राखौलाय थै